tini jing kaisa belai nangmani belai important es cikon saka je press release ma khaika jung to saimano jung tabu Delhi go tongo jung ঠিক 5টা সময়ও 5 PM जों दिन अमित शाह बरं मोनां होम मिनिस्टार जों बनि नव थांनाय मालायगा बन क्वार्टाराव जों पार्टी आईपीएफटी नि सेंट्रल कमिटी नि अंगई जों खरगबुरि दंगो दिनै एजीएस जिदन देबबर्मा दिनै बरं मोनां एमएलए प्रशांत देबबर्मा दिनै बरं मोनां एमएलए दनय त्रिपुरा ते आं जों खरगबुरि फांगो जों फार्स्ट फ्लाइट दिल्ली फाइका किन्तु पहिला जों बाय 3टा समय मालाय दंमानि किसा टाइम चेंज सिंगै बजनो साहका 5टा समय फाइसि दिनै जों ठीक 5टावनो जों बनि नाव थां सौइका बनि परे बजनो 10 मिनिटनि परेगो बजनो कॉल हैका बनि चेम्बारो बे जों खरगबुरि जों बाय कक सालायका जों पॉइंट टू पॉइंट जों बाय कक सालायका ते आरो कतरां बलायखनो तंग थक्का बलाय खुसिनखा बो जोंनो नुगुइ बलायखनो जोंनो वेलकाम खालायखा जोंनो बो चारो खांखा ते बहायनो जोंनो बरो फाइसुरक चारोखा बलायखनो तंग थक्का बहाय बरो कतर जोंनो बो माइ खायमने बागै जों वन बाय वन जतिनि जे पॉइंट ऑफ डिस्कशन जों बनो मेमोरेंडम साबित खायखा कॉपी ऑफ मेमोरेंडम ते जोंनो रिसारोखा ते खुमबुया फका जे प्रायबो जों आधा घंटा हाय हाफ एन आवर जों बनो बतनो टाइम देखा जों वन बाय वन बनो जों साना चेष्टा खायखा दिनै जे एजेंडा मते पॉइंट ऑफ डिस्कशन पहिलानो जों हरना रखा दिनै 1 नंबर त्रिपुरानि स्टेटहुड डिमांड आरो जों बनो साइखन रखा जों ताङै त्रिपुरानिबो सेपरेट स्टेट होनाना एडीसी एरिया न आबो बनो जों साइखन रखा दुबो साबो अब तो ठीक न अब दाबी दंगो अब तो सिरियास डिस्कशन नांगौ सिरियास टॉक नांगौ अब निर खाइथंदि अब कुछ नहीं आपत्ति करै हायनि बचनो कमेंट खाइगा सेकेंड के जों साका दिनै हाई लेवल कमिटी थांनाय 2018 आव खाइजाक माने इलेक्शन सिगां वो हाई लेवल कमिटी नि रिपोर्ट abno जोंनो किसा रनि साका गबो साबां साइमानो अब ओ कमिटी हे कन्टिन्यू नाय हायनि बसाव बनपर जों 3 नंबर पॉइंट ऑफ डिस्कशन जों रखा दिनै स्पेशल रिक्रुटमेंट ड्राइव जों बन साइखनखा दिनै त्रिपुरा हास्टेगो गोबां मा दिनै बेकार दिनै गोबां मा दंगो स्पेशली एसटी एससी आरो हाजार बेकार क्लाइ दंखा abno जों स्पेशल ड्राइव खालायै बन चाकरि ना बागै जों बन कयखा इनके बसाव आबनते जों दिनै मुख्यमंत्री बा दिनै स्टेट गवर्नमेंट बो सालायनाय हायनि बो कक रखा तेबले इम्पोर्टेंट कैसे तैसे दंगो अबंके अमेंडमेंट ऑफ 6 शेड्यूल टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जों साइमानो अब थांनाय बोसोर कैसे कमिटी खाजाखा 125 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल अब जत नॉर्थ ईस्ट दै खाजागो सुतिप्रा सिमिया दिनै डिस्ट्रिक्ट काउंसिल एडिशनल ते एम्पावर खायना बागै कैसे कमिटी खाजाखा अब अलरेडी कमिटी रिपोर्ट सबमिट खायखा aboni कमिटी नि चेयरमैन कांग्रेस नि नेता राज्यसभा एमपी आनंद शर्मा बखे अब आ कमिटी नि चेयरमैन बर अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा तब अब सुदु लोकसभा राज्यसभा गो अब टेबल नै अब बसाव ते बसाका अब एडिशनल जों साका दिनै एडिशनल ते एम्पावर खायना बागै जों नमेनक्लेचार जों बुं बायनो स्लायनाय अब जों साका दिनै स्टेट गवर्नमेंट होइते जों अलरेडी एप्रुव करहका दिनै काउंसिल ऑफ मिनिस्टर दिनै कैबिनेट अब जों एप्रुव खायजा अब टीटीसी त्रिपुरा टेरिटरी काउंसिल अबायखौ बुं जों रिलायखा ते डिपार्टमेंट बारना बागै जों सालायखा आरो जों 43 डिपार्टमेंट ना बागै जों बय सालायखा के बसाव अब जों सालायनाय के बचनो कग्रिखा फाइने अगस्त मासेगो फाइने मास अगस्टआव ब त्रिपुरा फाइनायनि परेगो आबर नथि जों ते डिटेल जों कक सालायनाय बट बीजेपी आईपीएफटी जों मिलिगै जों कक सालायनाय हिबो साखा के मुसबालिबो अगस्त मासेगो त्रिपुरा फाइनायनि कक
आजाराव जोंनो IPFT नेता बाय BJP नेता बायखौ बो कक सालायनाय आबो कक साव तै बेले इम्पोर्टेन्ट कैसा जों बनो और मेंशन खायखा अब जों लास्ट दिन पॉइंट दङ inclusion of कक बरक in 8 schedule ओ जों कक बरक न 8 schedule खायनोबो सालायखा तै जों साका रोमान स्क्रिप्ट आव कक जों साका आव रोमान स्क्रिप्ट खा अब लंग पेंडिंग डिमांड जों बनो साइड रखा अब लंग पेंडिंग डिमांड आं ते बनो बुजावनो चेष्टा खायखा जे अलरेडी रोमान स्क्रिप्ट नि बागै आरो तीनटा भाषा कमिशन खायजाखा ओ भाषा कमिशन रिपोर्ट अब जत्तनो इन फेवर ऑफ रोमान स्क्रिप्ट हाइन बनो साका गे अब हान बसाबा अब डिसकसन मा खायनाय जों BJP IPFT मिलगैनो आबनो ओ इशुनो सल्व खायनाय नि बसाका इखौ मा हाय खलाय जों बबाय दिनै गाहामखौनो जों बय मालायखा सुदा आं सिमिया जोंनि MLA जोंनि दनदतिपुरा बब कक साका जोंनि जितेन्द्र कक साका गते जोंनि प्रधानत जों जत्तनो शेयर खायलेखा इसे जों कक सालायखा जों खरगबुरि नेता फायने दं जों जत्तनो जेमान इन्डियानि खरसा होम मिनिस्टार अब बेलायखनो गुरुत्वपूर्ण जों सायमानो बो बेलाय बेस्ट तफानो बो जों बनि हामजांमोन बो फनुखा जों बो टाइम रिखा आधा घंटा नि ऊपर जों बो कक साका अब जों खागाबो जे महाय बर कतर जे इन्डिया होम मिनिस्टार अब थुं दमैया जों बय मालायनो अनेक कठिन गोबां माने लाइम रंजाक किन्तु बय मालाय मिया किन्तु ओ खेपेबो जों अबर सायमानो जों कपाल का हमनो बनि जे खुद बनि मिनिस्टर हयते जों बर बकल हायखा जों कोनो अपॉइंटमेंट साना नांलिया जों तिपरा हयतेनो जों बय अपॉइंटमेंट माजाक जों बसा हयनो जों फायगो अब आं खागावो जोंनि फाइनेन्स दिन दगो जोंनि मबलाय खामोने स्पेशली जोंनि 125 बिल्ड आबरन्ति जों गुरुत्वपूर्ण सिरियास कक साका के बसावो अब जों कक सालायनाय डिसकसन चलायनाय परिबा आं खागावो जोंनि ओ दिल्ली अभियान जों खरगबुरि IPFT नेता दिल्ली फाइमानि ओ जरावो बेलायखनो गाहाम अब आं खागावो जोंनि सुलचिनि बागैया अब सारा त्रिपुरा बरकनि बागै स्पेशल जोंनि त्रिपुरा सानि बागै बेलाय गाहाम होनाय फाइना वानसगो ओ कक साइनो हाइन जत्त जोंनि त्रिपुरानि बरकनो जों त्रिपुरा सारावनो खाखौ फुरबाय खाखौ चांबाय ख्लाय जोंनि IPFT तरफ থেকে आं हामबाय रावबो